खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। बावैसो आसामनि काछार जिल्लानि गंसे गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिया गोबौ हाथियार लानानै फैनाय फट' आरो भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जादोंमोन। बे गाहाय फोरोंगिरिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बेबादि हाथियार लानानै फैनाय गाहाय फोरोंगिरिखौ सिलचर ताराकपुरनि 38 बोसोर बैसोनि धृतिमेन्द्र दास होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गाहाय फोरोंगिरिया गुबुन फोरोंगिरिफोरनि सायाव रागा जोंनानै दंमोन। बिनि थाखाय फोरोंगिरिफोरखौ सिगिनो थाखाय बे हाथियारखौ लाबोदोंमोन होनना मिथिहोदों माखासे फोरोंगिरिफोरा। बे जाथायखौ मिथिनानै पुलिसआ जेब्ला फरायसालिसिम थांनानै नायबिजिरो अब्ला बे गाहाय फोरोंगिरिया फोरमानफोरखौ दोनखोमानो नाजायो। नाथाय पुलिसआ गुबै जाथायखौ मिथिनायनि उनाव गोबौ हाथियार लानानै फैनायनि दायाव फोरोंगिरिखौ बिबाननिफ्राय बोख्लायो। उदालगुरि जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। सासे आइजोनि खर'खौ दानस'नानै लानानै लामा लामा बेरायदों सासे खर' गाज्रि सुबुङा। उदालगुरि जिल्ला भैरबकुन्दनि सिङाव थानाय 3 नं बुरिगाव गामिनि 52 बोसोर बैसोनि सनमनि मुर्मुआ बेलासि समाव बारान्दायाव जिरायनानै माइरं बासिबाय थानाय समावनो बुद्धिनाथ मुर्ति मुंनि सासे खर' गाज्रि सुबुङा फैनानै आइजोखौ गोदोनायाव सिखाजों दानस'यो। बिनि उनाव खर' गाज्रि बुद्धिनाथ मार्दिया आइजोनि खर'खौ लानानै लामा लामा बेरायो। बे जाथायनि उनाव गामिनि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरो आरो उनाव पुलिसआ जाथाय थिलियाव नुजाथि फैनानै दायनिगिरिखौ खायो आरो जेलाव दैथायहरो। बिटिआरनि थाखाय गोग्गाथाव। बड'लेण्डनि जोलुर हान्जानि फिन मोनसे गेदेर जाफुंसारनाय। ISPL सिजन 1 नि चेम्पियन बड'लेण्ड एफसिआ ओडिशायाव गेलेनानै ओडिशाखौ ओडिशानि हायावनो फेजेनो। ओडिशानि तालसारनि MCL ब्लेक डायमन्ड स्टेडियामाव खुंजानाय बाजीराव काप 2022 नि फ्रेन्डलि मेचआव बड'लेण्डनि जोलुर हान्जाया ओडिशाखौ ओडिशानि हायावनो 2 गलाव फेजेनो। बड'लेण्डनि हान्जानिफ्राय रहन ब्रह्मआ 1 गल आरो कनेश्वर मोसाहारिया 1 गल सोनो हायो। मैयानि बे मेचआव बड'लेण्ड हान्जानिफ्राय रहन ब्रह्मनो हिर' अफ दा मेच बान्थाखौ होनाय जायो। बड'लेण्डनि हान्जाया देरहानानै बिटिआरनि बर'फोरखौल' नङा दुलाराय बर'फोरखौनो गोग्गा होदों। बड'लेण्डनि हान्जाया देरहानायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड एफसिनिसिम हामलायनाय बावहरो। क'क्राझार जिल्लायाव दायना सन्देहआव खास्रि बिस्रि दानथारदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव ओनसोलनि 1 नं मालभग गामिनि दिबन मुर्मुजों लोगोसे 2 फिसाजो फिसाज्ला सुनिल मुर्मु आरो लक्षी मुर्मुखौ गामिनिनो मंगल मुर्मु, किशन हांसदा आरो सदेब दुदुमोनहा मोनाबिलि समाव दायना सन्देहजों जिउ फोजोबनो थांखिजों न'आव थांनानै गोबौ सिखाजों गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव देबान मुर्मुआ जायगायावनो जिउ गोमायो आरो फिसाजो फिसाज्लाया खुनुरोखोम जिउ रैखा मोनोब्लाबो गोब्राब जखम जायो। जखम जानाय 2 फिसाजो फिसाज्लाखौ क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। गामिनि थागिबि सुबुंफोरा दायनिगिरिफोरखौ आयेन बादियै साजा होनो खावलायदों। सांग्रां जा, आसामाव डेंगुनि पजिटिभ केस मोननाया बांनो हमदों। 339 सुबुंफोरनि देहायाव डेंगुनि केस मोननाय जादों। बेनि गेजेराव दासिम 3 सुबुंनि जिउ गोमाबाय। कार्बि आंलं जिल्लानि डिपुआव बेबादि गोहोम खोख्लैनायखौ नुनो मोन्दों। बेबादि गिख्रंथाव महर लानायखौ नुनानै कार्बि आंलं जिल्ला खुंथाया गेदेर थांखि लादों। दिनै 8 नभेम्बरनिफ्राय 12 नभेम्बरसिम गासै सानबानि थाखाय सरकार आरो सरकारि नङै फरायसालिफोरखौ बन्द' फोसावो कार्बि आंलं जिल्ला खुंथाया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।